खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव 3 एप्रिल 2026 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जाय बिथांमोना दिनैसो चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे जेब्ला सानफ्रोमबो बेबायदिनो भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। फै दानिया मोनथिना लादोनि दिनैनि सानाव बै मोनजिनै राशिफ्रा बोरै बारलांगोन बेफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि साना एसे जेंना नुजाथिनो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिखांनो हागौ। धोन खरसानि बिबाङा बांनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना साबधान जानाया मोजां। बिमा-बिफानि सावस्रिया गोग्गोयै बारलांगोन। दिनैनि सानाव नोंथांमोना सानै हयै खामानि मावलांनाया गोनांथि। गोसोआव फोथायनाय बांहोनो हागोन, नाथाय धैर्य खालामनो हानाया खमिगोन। लोगोफोरनिफ्राय आबुङै हेफाजाब मोननो हागोन। धोन सम्पथिनि बिथिङाव गासैखौबो समानैनो लाखिनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। दिनैनि सानाव जानाय लोंनाय फारसे मोजाङै नोजोर होनाया गोनांथि। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गलाब। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिनि सुबुंफोरा दिनैनि सानाव सोरखौबा मोजांनि थाखाय मदद होनो थांनायाव जेंना नुजाथिनो हागौ। फैसा थाखानि बेलायाव लांलाय लाबोलायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। जायखिजाया खामानियाव सानै हयै मावलांनाया मोजां। धोननि बेलायाव बांद्राय लुबजानाया मोजां नङा। नोंथांमोना दिनैनि सानाव आय बांहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव मोजाङै नोजोर होनाया गोनांथि। सरकारि कर्मचारिफ्रा मुलाम्फा मोननो हागोन। फरायसाफोरा सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि। वृषभ राशिनि सुबुंफोरा मोजां मोनलायनाय फारसे मोजां सम बारहोलांनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव नखराव नांज्लाय खमज्लाय जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। जुलिनि मोजां खौरां मोननो हागोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मिथुन राशिफोरा मोजाङैनो बारलांहोनो हागोन। गोबाव समनिफ्राय नांनानै थानाय खामानिफ्रा मोगथां महर मोनगोन। लोगोफोरजों मोजां सम हगारहरनो हागोन। सरकारि कर्मचारिफोरनिफ्राय सहाय मोननो हागोन। मिथुन राशिफोरनि दिनैनि मावनो लानाय खामानिफोरा बेले-बेजे नुजाथिनो हागौ। नोंथांमोना सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। गोदान लोगोआरि सोमोन्दो खानो हागौ। खायसे खोथा बाथ्राफोरजों एना-एनि जानायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। मिथुन राशिनि सुबुंफोरा बबेबा धोरोमारि जायगायाव दावबायनो थांनो हागौ। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। कर्कट राशि। राशि बायदि नोंथांमोना दिनैनि सानाव सानै हयै बाथ्रा रायलायनाया गोनांथि। सोरजोंबा दावराव-दावसि नांज्लाय खमज्लाय सोमजिखांनो हागौ। धोरोमारि खामानिफोराव जेंना-जेंसि सोमजिखांगोन। नखराव दावराव-दावसि सोमजिखांनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि मावनो लानाय खामानिफ्रा फेलें जानाय नुनो मोननो हागौ। खायसेफोरनि खोथा बाथ्रायाव गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। सावस्रिखौ जोथोनै लाखिनाया गोनांथि। धोन सम्पथिनि बेलायाव आय बांहोनो हागोन। किडनिजों सोमोन्दो थानाय जेंनाफ्रा नुजाथिनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो निला। सिंह राशि। राशि बादियै नोंथांमोननि साना गोजोन खुसियै बारलांगोन। बिमा-बिफानि सुबुरुनजों जौगानो हागोन। दिनैनि दिनाव गोदान खामानिफोरखौ मावनो थुलुंगा मोनखांनो हागौ। मावनो लानाय गासै खामानिफोरा नांगौ बायदियै मुलाम्फा होगोन। गोदान लोगोफोरजों नोंथांमोना लोगो मोनलायनो हागौ। बिमानि सावस्रिया लोरबां जादोंमोनब्ला बेयो मोजाङाव फैगोन। धोन सम्पथि आरो फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा मोननो हागोन। सोमोन्दोनि गेजेराव दावराव-दावसि जानायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। नोंथांमोननि नखराव दिनै गोजोन खुसि आरो अनज्लायनाय बांगोन। हरखाबै नखराव सोरबा आलासि जाथि खुरमाफोर फैनो हागौ। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना मोजाङै दिन बारलांहोनो हागोन। नखर संसाराव गोजोन खुसियै बारलांगोन। फोथायनायजों खामानिखौ मावफुंनो हागोन।
जायखिजाया खामानियाव गोसो होना मावलांनाया मोजां। साख्रि बिथिङाव लामा गेवगोन। कन्या राशिफोरनि सुबुंफोरा धोन सम्पथिनि बेलायाव सांग्राङै सोलिलांनाया मोजां। गुबुनाव फैसा सोनायनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। कन्या राशिफोरनि थाखाय सावस्रि बिथिङाव गोजोनै बारलांगोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। लोगोफोरजों गोरोबलायना सान बारलांहोगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नखर संसाराव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला। तुला राशि बायदियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना गोजोन खुसियै बारलांगोन। फिसा फिसौनि फारसे मोजां खौरां मोननो हागोन। नखराव मोजां खामानिफोरा जाफुंसारगोन। आइजो लोगोनिफ्राय मदद मोनगोन। बिमा बिफानिफ्राय मदद मोननो हागोन। लोगो लेवाफोरजों बेरायग्लांनो थांनो खाबु मोनगोन। साख्रि बाख्रिनि मोजां खौरां मोननो हागौ। तुला राशिफोरनि धोन सम्पथि आरो फालांगियारि बेलायाव आय बांहोगोन। नोंथांमोना जायखिजाया जानाय लोंनाय फारसे सांग्रां थानाया मोजां। केरियार बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायाव गोजोन खुसियै सम बारलांहोनो हागोन। तुला राशिफोरनि सुबुंफोरा बिमा बिफानि सावस्रि फारसे नोजोर होनाया मोजां। जायखिजाया मुवा बेसाद दान होनो हायोब्ला मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो निला। वृश्चिक राशि बायदियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खामानि थिलियाव रंजा बाजायै लोगोफोरजों सम हगार हरनो हागोन। नखर संसाराव गोजोन खुसियै बारलांगोन। मान सन्मान बारायहोनो हागोन। मोजां मोनलायनाय फारसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशिफोरनि सावस्रि बिथिङाव लोरबांथि मोनखांनो हागौ। केरियार फारसे मोजां मोनलायनायफोरनि थाखाय गोजाम खोथा बाथ्राफोरा जाखांफैनो हागौ। नखरारि खामानि फारसे गोसो जगोन। नोंथांमोना बबेबा खायसे धोरोमारि खामानिफोरा मावफुंजानो हागौ। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोसोम। धनु राशि बादियै दिनैनि सानाव सुख सान्थियै नखर दालांनो हागोन। अफिसफोराव बयजोंबो सनमान मोननो हागोन। बिमा बिफानिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। देरहासारनाय मोननो हागोन। धनु राशिफोरा धोन सम्पथि आरो बेफार फालांगियाव जौगासारनाय मोननो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव धोन सम्पथि आरो बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नखर संसाराव अनज्लायनाय बांगोन। राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना समाजारि बिथिङाव मान मोननो हागोन। जिउनि लोगोजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। खामानि दामानि बिथिङाव मोजां सिनायथि होनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे मोजां मोनलायनायाव जिउनि लोगोनिफ्राय थगायनाय मोननो हागौ। नखराव बिमा बिफाजों बेले बेजे नुजाथिनो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि बादियै दिनैनि दिनाव एसे एनै सांग्रां जानाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया गोनांथि। बायदिसिना खामानिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। नखरारिफोरजों गोरोबलायना सोलिलांनाया गोनांथि। नोंथांमोना दिनैनि सानाव धोन सम्पथि फारसे बृद्धि बारायहोनो हागोन। मोजां मोनलायनाय बिथिङाव गोरोबलायनाय फैगोन। हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय सोमजिखांगोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना धोरोमारि खामानिफोराव मुखुब जानानै थागोन। नखराव गोजोन फैगोन। गोसोआव गथ' गथायनि जेंना नुजाथिनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथांस्रो। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।